बिपिएफ दोलोआ दिनै मोनसे उद्देश्य लानानै थाबायबाय थादों जायनि थाखाय दिनै फरायसाफ्रा मदद मोनगासिनो दं गोरिब न'खरफ्रा दिनै उपाय जागासिनो दङ दिनै बिथांमोना बेखौ खालामजानो बायो थारमाने मा इउपिपिएल होननाय बे राजनितिक दला कुनु गरिब दुखियाखौ अनग्रा मोनसे राजनितिक दोलो नङा बिसिनि बादिबा गलामा गरिब माने गलाम जालांबाय थानांगौ माहाजोनाबो माहाजोन जाबाय थानांगौ जयन्त मोना एमपि जानानै जाबाय थानांगौ प्रमद बर'आ बे माने हारसिङैनो एमसिएलएबो जानांगौ एमपिबो जानांगौ एमएलएबो जानांगौ बेबादि आरो मालाय बिसिना जोंनि बिटिसिआव जों साफ्रोमबो जोंनि न'खर न'खर डक्टर बनायनाय न'खर न'खर इन्जिनियार बनायनाय न'खर न'खर लेखा गोरों खालामनाय बे मिशनाव जों दंबाय थायो जोंहा मन्थ्रि दङ जोंहा एमएलए दङ इएमफोर दङ एमसिएलएफोर दङ दिनै कन्ट्रेक्टरफोर दङ दिनै वेल विजार्सफोर दङ दिनै बिथांमोननिफ्राय जोङो बिदिनो रांखान्थियारि डनेसन लानानै दिनै बे स्टुडेन्ट वेलफेयार फान्डनि गेजेरजों फान्ड क्रिएट खालामनानै बे फैसाफोरखौ होनाय जादों ओंखायनो जोङो बेवहाय चेक होथारनांगौबो दरखार गैया हाग्रामा महिलारिया नोगोद 3 लाख रां अनसुंथाइ हरदों हेफाजाबनि मा होनगोन नोंथाङा बे समाव दिनै जोङो बे भेरगाव समस्ति बेवहाय टिन्टिनियास होननाय सासे रामसियारि मेलेम गोनां गथ' बेनो एनआइटि फरायनो थाखाय जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय 3 लाख रां नोगोद बिथांनो रांखान्थि हेफाजाब होदों दिनै न'खराव जों दंफैयो न'खरा दिनै अबस्थाया मोजां नङा दा सासे गथ'खौ मोजां गोजौ सोलोंथाइ लाहोनांगौबा थाखा फैसानि गोनांथि जायो दा बेखौ बिथांमोना आर'ज गाबदों हिसाबै बिथांमोननि लाइजामखौ रेसपन्स होनानै दिनै जों बेवहाय नुजाफैदों दिनै खालि बे टिन्टिनियास रामसियारिनिल' बाथ्रा नङा दिनैसिम जोङो गोबांथार सारा बिटिसिआवनो बेबायदि गरिब दुखियानि फिसाफोरखौ डक्टर इन्जिनियार फरायनायनि थाखाय मदद होगासिनो दङ आरो इयुनाव होलांबाय थागोन बे जोंनि बिपिएफ दोलोनिनो मोनसे निथि आदर्श जोङो बिटिसिआव जों साफ्रोमबो जोंनि न'खर न'खर डक्टर बनायनाय न'खर न'खर इन्जिनियार बनायनाय न'खर न'खर लेखा गोरों खालामनाय बे मिशनाव जों दंबाय थायो बे हाबाफारियाव जों नांथाबनानै दङ जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय बड'फानि जे सिमां बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा दानाय बिटिसिखौ आदर्श बिटिसि बानायनाय हाग्रामा महिलारि साननि जे आदर्श निथि बेखौ मोगथाङाव जाफुंसार होनायनि जे खामानि बेखौ जों इउथ बिपिएफ हिसाबै दिनै दायथ' लादों आरो बेखौ जों मावफुंबाय थागोन बे माने खुनु थाद'नाय गैया समाज बिजोंनि गेजेरजों जयन्त बसुमतारी रांफोरा अबेनि आरो गोसोम ना गुफुर होननानै नोंथाङा मा गुरबा चेक दा फैसायाथ' गुफुरबो थाया गोसोमबो थाया फैसाखा नङा होमबा फैसायाव थागोन महात्मा गान्धीनि फट' थागोन फैसाखौ साफायगोन रिजार्भ बेंकआ साफायगोन नङा होमबा दा बेवहाय गोसोम गुफुरनि बाथ्रा गैया आरो बे फैसाखौ चेकजों होथारनांगौनिबो बाथ्रा गैया आरो बेखौ जोंहा सरकार दं बिटिसिआव आसामावबो जोंनि मित्रजोटनि सरकार दङ जोंहा मन्थ्रि दङ जोंहा एमएलए दङ इएमफोर दङ एमसिएलएफोर दङ दिनै कन्ट्रेक्टरफोर दङ दिनै वेल विजार्सफोर दङ दिनै बिथांमोननिफ्राय जोङो बिदिनो रांखान्थियारि डनेसन लानानै दिनै बे स्टुडेन्ट वेलफेयार फान्डनि गेजेरजों फान्ड क्रिएट खालामनानै बे फैसाफोरखौ होनाय जादों ओंखायनो जोङो बेवहाय चेक होथारनांगौबो दरखार गैया जों स्टुडेन्ट वेलफेयार फान्ड बानायदों बिनि गेजेरजोंनो जों जेसेबांनाखि दुखिया न'खरनि सात्र साथ्रिफोर फरायसा फरायसुलिफोर बिथांमोननो जों रांखान्थि अनसुंथाइखौ होलांबाय थागोन बे सोरबा इउपिपिएलनि गोसोम गुफुरनि बाथ्रा गैया बिथांमोना थांनाय 5 बोसोराव जेबो खालामनो हायाखै जेबो मावनोबो हायाखै सासेबो गथ'खौ बिथांमोना डाक्टार इन्जिनियारबो खालामनो थाखाय रांखान्थि साहाय्यबो होलाङाखै सुपार 50नि नामाव बिथांमोना रायजो राजा फरायसा फरायसुलिफोरखौ थगायलांदोंसो मिशननि नामाव मिशन बानायदों खिन्थु बिथांमोना मोनसे साक्सेस खालामनो हायाखै नाथाय बिपिएफ दोलोआ दिनै मोनसे उद्देश्य लानानै थाबायबाय थादों जायनि थाखाय दिनै फरायसाफ्रा मदद मोनगासिनो दं गोरिब न'खरफ्रा दिनै उपाय जागासिनो दङ दिनै बिथांमोना बेखौ खालामजानो बायो थारमाने मा इउपिपिएल होननाय बे राजनितिक दला कुनु गरिब दुखियाखौ अनग्रा मोनसे राजनितिक दोलो नङा बिसिनि बादिबा गलामा गरिब माने गलाम जालांबाय थानांगौ माहाजोनाल' माहाजोन जाबाय थानांगौ जयन्त मोना एमपि जानानै जाबाय थानांगौ प्रमद बर'आ बे माने हारसिङैनो एमसिएलएबो जानांगौ एमपिबो जानांगौ एमएलएबो जानांगौ बेबादि आरो मालाय बिसिना माने रावखौबो बोखोनायाव गैया माने गावसोर दबदबफोरनि खालामनानै जानो मानसिफोरखौ बुरबक खालामनायाव बिथांमोना थिगैनो दं बिथांमोना जा मिशन बानायदोंमोन बोरमा मिशन अमा मिशन दाउ मिशन बे मिशना लुथिनायनि मिशनसोमोन ओंखायनो गावसोर माने जिबौआ जिबौनि आथिं नुयो होननाय बायदि बिथांमोना लुथिनायनि सिमां नुदों जोङो जाहैबाय रायजो राजाफोरखौ माने बोरै
माने सहाय खालामनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों गोबां फाराग दं UPPL आरो BPF नि गेजेराव आकाश आरो फाथाल अख्रां आरो हानि फाराग दं बिथांमोना रायजो राजाखौ सिबिग्रा दोलो नङा आरो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना हाबनो लामा मोनाखै गैखाला गाबोननि थारिखआव जुदि बाइ इलेक्सन जायो बिथांमोना केन्डिडेट मोनगोन ना मोना गसंनो थाखाय बे अबस्था आरो फैबाय थानाय 2029 आव बिथांमोनहा लाथिख' जालायनानै जोबथाहैसिगोन आरो मालाय